मानि थाखायनो आं एफा फैयाखै गोबां मानसिफ्रानो कमेन्ट हरदों एसे आंनियावबो कमेन्ट हरदों हरनायालाय आंबो भिडिअखौ होथ'वाखै दे सनाया बिबाराव दै लुगासिनो दं नै आंथ' थांनोसै सना गाबगोन नामा आंखौ मिस खालामना खालामा आरो सेंग्राफोर माथो मावथिदों रानसै बावलाय दे दा मोजां मावनो होनाय दे खामानिखौ दुगैग्रा होनदों नामा इयो सिख्लाफोरनि दे थिगानो दे मोजां खालामलाय बोरैबा गब्लं थालाबायनाय गब्लंथ' थानाय गानदां थानायालाय आच्छा दे हेल' लोगोफोर बरायबाय नोंथांमोन बयखौबो आंनि इउटुब चेनेलावहाय लोगोफोर जोंना बड'लेण्ड राइडार्स मिट बियो जाथारसिगोन गाबोननिफ्राय माने साननै 18 and 19 बेवहाय गोबां गोजान जायगानिफ्राय गुबुन क्लाबफोरनिफ्राय राइडार्सफोर फैगोन लोगोफोर नैबे इभेन्टआवहाय बे देग्लायनि 2025 नि 5th एडिशन बड'लेण्ड राइडार्स मिट बे इभेन्टखौहाय जोंनि गल्डेन लांगुरानो हस्ट खालामदों माने गल्डेन लांगुरानो खुंदों आरो लोगोफोर नैबे इभेन्टआवहाय मा गेम्स एन्ड स्पर्ट्स एक्टिभिटिस जागोन नोंथांमोननोहाय आंनि नैबे चेनेलनि गेजेरजोंनो भिडिअ खालामनानै नोंथांमोननो देखायगोन लोगोफोर नोंथांमोना ब्लगखौहाय नेनानै थाबानो जाबाय आरो लोगोफोर जोंनि इभेन्ट जागोननि जायगायानो जाहैबाय चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय आइफवालि पिकनिक स्पटआवहाय आरो नोंथांमोना गोबाङानो मिथिखायो आइफवालि पिकनिक स्पटखौहाय सोरबा पिकनिक जाफैबाय थायो बेवहाय दाबो पिकनिकआनो जोबाखै दाबो जागासिनो दङ गोबां गुबुन जायगानिफ्राय फैनानैहाय सनाया बिबाराव दै लुगासिनो दं नै आंथ' थांनोसै सना गाबगोन नामा आंखौ मिस खालामना खालामा माबायदि मिस खालामगोन दे बुंलाय सिख्लाफोर गैयालै जाया दे एसेल' जागोन माथो गाबखोना माखो माथो एखे जाबाय थाखो एरा जाबाय थाखो मा बिबार होनोखौलाय खाथि बारा गोजान नङा दे मोजां थादे गाबनाङा दे गाबनाय बायदि नुदों खिन्थु ले दुखु जादों दा दावल' जाबाय आंनो दौले आं साखिनायदोंब्रा गोदो आंबो जानो लुबैबाय देख्रि दर बिदि बराथार भुटाननि जागोन बे आइफवालिनिनो नों लाबोदोंमोन दाख्लैनिया पिकनिक जाहैबा अबेबा गोदै अबेबा गोखै जायो आं थांनोसै दे होनब्ला दे टाटा दे थादो दा आं थांसिगोन लोगोफोर नै मेहेरनि बाइकआ जोंनावनो गालांदोंमोन नालाय बाय बे मेहेरनि बाइकखौ लानानै थांनोसै आङो आइफवालि पिकनिक स्पटआवहाय मेहेरखौ दाख्लैनो दोनहैदोंमोन आङो आइफवालि पिकनिक स्पटआवहाय ओमफ्राय आं न'निफ्राय थांलाय फैलाय खालामबाय थादों खामानिफ्रावबो एसे नायस'बाय थाहैदोंमोन आङो दा दिनैला हले थाहैसिगोन दा थांबाय थानि लोगोफोर दे ओइ बाय सना बाय टाटा बाय नै लोगोफोर दिनैसो लोगो मोनदों लोगोफोर आलदा हेन्डसामखौहाय आंनि हाबायाव फैनो हायैनि खारनानो जाबाय बेना ओइ मानि थाखायनो आं एफा फैयाखै गोबां मानसिफ्रानो कमेन्ट हरदों एसे आंनियावबो कमेन्ट हरदों हरनायालाय आंबो भिडिअखौ होथ'वाखै दे माने मेन रिजना जाहैबाय आङो इनि हाबानि साननै सिगां माने एसे लोमजाना दंखायोमोन गगा मोननाय गुजुनाय गगा मोननायाबो एसे गुंग्राय गनाया बिदिबा आरो मोजां ना एनथ' माने कम्फर्टेबल मोना बेनिफ्राय आं होमबाबो ट्राइ खालामदोंमोन बेनिफ्राय मुलिबो जादोंमोन बेनिफ्राय नोंनि हाबानि सानसे सिगां आङो लोगोफोरजों पार्टि खालामदों ओमफ्राय इयाव आंनिया माने एसे बाराद्राय जाबाय नालाय ओमफ्राय नेक्स्ट मर्निंआव आङो माने थाबनो सिखारनो हायासै गोजानबो जायो ओंखायनो लोमजानाय देहाखौ लानानै थांथ'ला दे ओरै जाबाय आङो देनां नोंनि गथ'आ माने आंनि गथ' जेरै जुलिनि देंखो माबालायोबा जायोबा इयावनो माबा खानसै नङा होमबा अन्थाइ बाजाबलायो खानसै दा लोगोफोर मेन रिजन आं लोमजाना दंमोन बिनि थाखायनो फैनो हायाखैमोन सोरबा साननानै गाज्रि मोनलायदों बिदि नङा जोंना माने बियो लोमजादोंमोन बिनि थाखायनो फैनो हायाखै आंबो जेबो सानाखै ओमफ्राय नोंनि हाबायाव थांगोन जागोन सियर थांगोन बोराय बुरै थांगोन एकदमबारे सियर वेलकाम माला लागोन ओमफ्राय मेक्सिमाम 4 इयार्स दंबावो हाब जोंनि साथिया माथो बिराद मावथियै वाह हाजिरा मावफैदां 300 थाखानि 300ल' गैया फै गैयाना बिदिजों हिनजाव नङा माबासो थिखासो बिदिजों हिनजाव फिसिनो हागोन नों
उफाय गैला फिसाखौ लाथ'ला Aduh, फंबाय हाजिरा मावगासिनो दं नै एडमिस्ट्रिया जोंना नै एडमिस्ट्रिया बे नै देसि जुगारब्रा बेखौ नाय खायबा नाय आजिखालि माथो खिग्रानि समावसै नामा देन्जारलै दे मोजां मोनलै मोनाम ना खिनायफ्रावहाय बे नोंना मा जोंनिया माबाया हेड माबाया हेडमिस्ट्रिया इन्जिनियार माथो खालामनोब्रा बेखौ मावना जाब्लायनाया नों बायदि मावनानै मोनजायालै जोङो नायदो दैलि मावनानै मोनजायो नोङो माइलाय खिगलांग्रा हौवासो सिङाव हेडमिस्ट्रिया बानायजेनदों रोङोथ' डेन्जार आदा सालबेसे फैगासिनो दं लोगोफोर नै आदा सालबेसे खानायखौ दिन्थि अला ट्रेक्टरजोंसो फैखायो खानायखौ दिन्थिला खानाया माने अरे गान दायो खानायखौ दिन्थि नै फैगासिनो डेन्जार आदा बरिया आदा सालबेसेसो दासो न'निफ्राय फैदों इयो न'निफ्राय लाना फैनाय औवाखौ खानायनि आदा खानाया मैया बानाय जानाय खानाया आनबक्सिं खालामथ'वाखै बिदिसो गाबोनसो आदसा दे आदा सेंग्राफोर माथो मावथिदों रानसै बावलाय दे दा मोजां मावनो होनाय दे खामानिखौ दुगैग्रा होनदों नामा इयो सिख्लाफोरनि दे थिगानो दे मोजां खालामलाय बोरैबा गब्लं थालाबायनाय गब्लंथ' थानाय गानदां थानायालाय आदसा दे ओमफ्राय बिथिं खिग्रा बेयाव खिग्रा होनदों नामा ने सिख्लाफोरनि हिनजावफोरनि खिग्रा बेलाय बे दुगैग्रासो आदसा दाह्रानि दुवार नै बानायगासिनो दङ खिग्रानि देलै मोजां मावना हो दे बरियानो बोरैबा खिनायफ्रा नुहुरलाबायनायलै औ दे मोजां बानाय दे आं खिफैग्रोनायलै बेवहाय आदै आंसो खिग्रोगोन इयाव नैबेयाव औ फार्स्टआवनो दे आदै दे बे खिग्रा गोजासै आरोना मेनेजारा नायगासिनो जोंनि खि थाग्राखौ खिया मारै गगोन मागोन बेखौ नायगासिनो दं खि थाग्रा जाहैबाय आरोना नैबेथिंहाय माथो रोगाबाय थिनोरा नोंलाय माथो खालामदों बेयावलाय साथासो गुदुं खालामदों ने माबा माबि सुफ्लङो गलालै माथो होनबावनाय ने बेनोसै खामानिया ग्रेनेड सोंगासिनो दं नै बाउन्डारि वाल ओरै खोंजोबबायसो ग्रेनेडजों जोंनि राइडार्सफ्रा नैबेयावनो थागोन बेयावनो टेन्ट सोंनानै बेयावनो उन्दुजोबगोन ओमफ्राय ओरैहाय पिकनिक जाग्राफोरनि थाखाय दोनखाबाय नै गासिबो ओरैहाय पिकनिक जाग्राफोरनिसै आरोना दाबो दंफैलायनाय बिराद मानसि दंफैलायो जोंना बेयावनो जागोन ना आदा गासिबो राइडार्सफ्रा उन्दुगोन ओरैहाय जोबजासिम ने बेखौ जोंना बानायगासिनो दङ नै लोगोफोर जोङो बेनो नै गेटनि माबाया मेनेजारा दे जाहांबाय दे बरिया जेखाइ खबाइ सान्द्रि औ संग्राय नै हाब माथो मावथिया जोबसिनो नोंलाय दासो फैनानै दारिया गल्डेन लांगुरनि नामा माबाफोरा बे मेहेर स्टाइल साइड यो या check it out ओमफ्राय नोंसोर मावदों बहाय जेन'बा गायथ'खौनो ओरैबायदि खस्थ' मोनखादों हाखौनो दोबाय थानांगौ आइयो बिदिसोखा रावबो फैदेरा जुम्प'आबो माथो माबासो रडसो रड आखाइ खाजोब्बाय नै आखाइया नायदो आखाइया औवायबो फिसा खानानै नायदोरा नै एबार थांसै दा गिदिर दं सोनोलाय औवाया सोनोलाय हागोन खोमा र' मोननैसो मावदों आइये
Akhirnya naik ini. Cabai lah, ada. Sepuluh nih. Jabai. Wow, kok flick aja baru nih kejual. Sepuluh baik jenggut. Nih. Iya, bisa. Tahu. Seneng aku manggil. Seneng kagak seneng. Ini body juice nih. Beras bawra. Manji kaki nih macam ni, fungsi mana? Gigi. Oh, bodoh kerumah. Apa mana asal menis lau? Bilora. Pikul lah yang. Menis ni. Beri lu kada. Tadi deh. Di sini mana mudra? Water supply. Naum ne. Dari berkena gitu nih lagi berdei. Ini bawa isi geran, nalai jaga ya. Honda jeng nasi ini di berkena nih. Dari sarjep nasi bihai. Ngapain nih? Jadi gimana kita? Nih sendal gambar ada. Dengan isi. Sadi nih sih. Pisip nangguan nih gerang-gerang udah. Mungkin dah. Nggak ada apa-apa banyak yang sini sah. Menbas ya deh. Tinjar, pikirnya dia. Belum lah lu dah. Mana tadi? Mereka ini sih mah. Belum lah kayak. Saleh, songnya sini nih ya? Pada macam kris sungai. Anda kari. Korea. Ang doko ini bunga nangin, namun bunga aja beda. Alu sini ya? Ya. Gasor, motor, tali. Dengar nanya sih bukan aku. Baik, running kamu. Kancing mama nih, kira-kira Deh, macam kamu deh. Coba. Tahu dia nunggu. Andamen. Tahu deh, nu kayak macam ni. Macam mana? Korea, Korea. Aji kali ini, sekolah tu berapa sih dah? Sekolah tu berapa nang ya? Apa kira ni? Macam ni. Kau macam mana sih dah? Ni salah deh. Korea, angin favorite alu. Dali soalnya orang itu tanah kan, dah ya. Tahu dia ini. Mihirale macam engkam. Mun department dah beda. Mun Flag. Decoration. Wow. Khawaili. Jadi kalau sih decoration. Khayi beli ni. They gifted from our brothers. Hale, di sini. Deh, ranen aja deh. Tu begini udah sih. Ang ini ya has.